आबुङै जि बिबान दाफुंनाय हाबाफारि बेयावहाय नोंथाङा सासे आफादगिरि महरै बिबानखौ मोननो हादों आरो फारसेथिं जिल्लानिबो नोंथाङा गाहाय नेहाथारि बिबानाव दङमोन नाथायबा बेखौ एंगारनानै नैबे ब्लक कमिटियाव आफादगिरि जानायनि गुबै थांखिया नंगौ दिनै 30 नं धनस्रि समस्तिनि जोङो आबुं जि जोंनि बडि दानायनि हाबाफारि दंमोन स्पेसियेल कनभेनसन जों बिमुं होदों आरो बेवहाय जोंहा हमेज टु मार्टार हिसाबै धनस्रि समस्तिनि टिएलसि चेयारमेन रुजुग्रा मुसाहारि बिथाङा बाहागो लादों आरो जों गाहाय आलासि महरै खगेन डेका बिथाङा उदालगुरि डिस्ट्रिक्ट इउपिपिनि इनचार्ज CWC बिथाङा बाहागो लादों आरो एपइन्टेड स्पिकार हिसाबै साहिब खान बिथाङा बाहागो लादों आरो जों डेलिगेट सिटिंखौ इन'ग्रेटर हिसाबै लेंहरदोंमोन जिल्लानि आफादगिरि मानागुरि रबीन्द्र बसुमतारी बिथां। नंगौ आङो दिनै धनस्रियावहाय आफादगिरि हिसाबै बिबान मोनबाय। आङो एसे गोजोननायबो मोनदों दुखुबो मोनदों मानोना आङो जिल्लायाव खामानि मावनाय हिसाबै आंबो माखासे आरो सिमां रनसायदोंमोन जिल्लायाव थानानै खामानि मावनो नाथाय गोजौनि बिबानगिरि बिथांमोना निस्सय आंखौ बेयावहाय खामानि मावनो सायख'दों आरो आं बेखौ फारसेथिं गोजोननाय हिसाबैबो लानानै आं मावनो होननानै थांखि लादों आरो आंनि गोसोआव मोनसे जुजिनाय दङ। जोङो नंगौ बे ओनसोलाव नोंथांमोना बयबो मिथिखागौ गोलाव सम जुजिनानै फैदों जोंनि माहारिनि थासारि गुबुन गुबुन माहारिफोरनि थासारि बे ओनसोलनि जि मुवायारि जौगाखांनाय थासारि बे गोबां थासारियाथ' दङआनोसै आरो बे जोंनि जेसेबां जोंनि माहारिनि जेंना जेंगोना जोङो जुजिनानै जोङो जिमान जोंनि सिमां माहारिनि सिमां जों सुफुंजोबनो हायाखैबाबो BSc BTC दिनै BTR जाफैबाय। दिनै प्रमद बर' बिथाङा गोलाव जुजिनानै बिथांनि न'खराबो दिनै माने निखावरि न'खरमोन बिथाङा गावनि न'खरजों जुजिदोंमोन आरो गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै बिथाङा 10 बोसोर आफादगिरि थानानै इडुकेसननिफ्राय जागायनानै क्वालिटि इडुकेसन क्वालिटि ससाइटि टटेल रिभलिउसन फर टटेल चेन्ज बेबायदि गोबांथार मिशन आरो भिजन लानानै बिथाङा खामानि मावदोंमोन आरो बिथाङा 2020 जे बिटिआर सुक्तिनि उनावहाय जोङो एबसलिउट मेजरिटि मोनाबाबो बिजेपिजों थानानै दिनै बिथाङा थाफानानै थोजासे गोहो गैयाबाबो जिखिनि मिशन भिजन लानानै खामानि मावबाय थादों जोङो गोजोननाय दङ आरो बर'फोरजों लोगोसे गासै माहारियानो निस्सय गोजोननाय दङ। बयबो दिनै बिथांनि खामानि मावनायखौ नुबाय थादों। बेखायनो आं सानो दिनै गासै बर' माहारिया दिनै जोङो गोदोनि जि गावजों गाव गोरोबलायै बेफोरखौ एंगारजोबनानै जोङो खौसेयै प्रमद बर'खौ बिराद सक्तिहालि खालामनांगौ आरो बिथांखौ खामानि मावनो खाबु होनांगौ। दा बे थांखियैनो आंबो दिनै धनस्रियाव आङो बिबानखौ जेबो सानालासिनो आं खामानि मावनो दिनै आवगायबोदों आरो TLCC रुजुग्रा मुसाहारि बिथाङाबो दिनै थांनाय समावहाय बिथाङा थांनाय जि बिसायख'थि बेयावहाय जुजिदोंमोन जों एसे भटनि थाखाय जेनबाय आरो बिथाङा TLCC चेयारमेन बे दायित्वखौ लानानै दिनै बिथाङा जुजिगासिनो दङ। जि थाइसे थाइनै मोनो पार्टिखौ फोजोंनो बिथाङा खामानि मावबाय थादों आरो आथिखालाव बिथाङा जि जोंहा माने एक्स NDFB वेलफेयार एस'सिएशननि आफादगिरि हिसाबै बिथाङा बिबान मोनबाय आरो बे हिसाबै खामानि मावबाय थादों। नोंथांमोना मिथिगौ दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै रन्जन दैमारि बिथांखौ सख'नायनि जुजा माखासे खामानि मावबाय थादों आरो दाखालि बावैसो जोंनि गोबां इसुफोरखौ लानानै भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांखौ लेंहरनानै दिल्लीनि जि इन्दुर स्टेडियाम बेवहाय फार्स्ट बड'लेण्ड महत्सब जालांबाय आरो बेवहाय बिथांखौ लेंहरनानै गोबांथार बाथ्रा सावरायनाय जादों। जोबोद मोजां मोनसे थासारि। बेखायनो प्रमद बर'आ जिखिनि मिशन भिजनखौ लानानै मावबाय थादों जोङो साफ्रोमबो बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन माहारि बिथांमोना बिथांखौ मदद होनानै बिथांखौ सक्तिहालि खालामनांगौ। निस्सय बिथाङा जोंनि बिटिआरजों लोगोसे सारा आसामनि सारा भारतनि सारा बिश्वनि खामानि मावगोन। बेबायदि सासे गोग्गो दैदेनगिरि भिजनारि लिडारखौ जों बहुत सक्तिहालि खालामनांगौ। हयथ' गोहोगोरा आं बेखौनो सानो दिनै प्रमद बर' बिथाङा ओनसोलनि थाखाय माहारिनि थाखाय मा मावबाय थादों बेखौ जों बुजियो आरो प्रमद बर'आबो दिनै जोंनि जि जुजारु हाथियार दैग्रायानो होन दुलाराय बर' फरायसा आफादनियानो होन बिभिन्न दल समाजाव थानानै बिथांजों जिखिनिया नांथाबबाय थादों बैखौ बिथाङा बे गाव जेराव दङ बेयाव थानानैनो बुजिहरो।
बेखायनो बै दायथ'फोरखौ आमुखाया थुमुक बिबानखौ लाथों, थुमुखाया आमुक बिबानखौ लाथों होननानै बिथाङा निस्सय दायथ' हरदों खोमा, आं बेखौनो बुजिनानै दिनै खामानि मावदों। आं गोहोर गोरा होननानै साना। थेंक इउ।